Hello. Hello. Oi tu diri, neng ang nija mardu bra. Ang hayang kabay na. Dakali to sini kada kabay. Hey, neng bezan bilay. Belu lalau juk pagla hun labai. Thot dun hai. Tak kau ini biba. मासे हिन्जावनि फाग्ला जाखाब्रा बेखौ फलाय गैया देग्लाय फुजाफ्राबो ओरैनो सोरथांगौ जोब्बाय सासेखौनो मोननो रोङि हाबाब मादि खाफाल बेलाय मारामफोरसो खाबाय नामा बाला आंना खाफालालाय रागा जोंला अन्थाइजोंसो हुगारगोनलां दोदलालायनाय मोनगोनदांलै सोरनिबाफोर आग्लायबायनाय होनना थांबाय आंबो दाना साला दुगा दुगा गानफबलायना नै बाला नायसनजाया मालाय गासिबो बुकिं गोजा जोंफोर बादि सिंगल नुब्ला बयफ्रेन्डफ्रानो हुसियारखा सिमाङालाय सिमाङैनो थामारसिगोन नामाब्रा नायनो मोजां हिन्जाव लाना संसार जानो होननाया मालायफोरनि खाफालफोरा मानो एथ' लाखिब्रा जोंफोरनि खाफालफोरा मानो एथ' मोनदादा आया बे फाग्ला गथ'लाय ओंख्रिफ्रावसो अमा फाग्ला मोनजाफ्लांबाय नामाब्रा गिबियावनो खुलुमग्रोबाय डेन्जार गुवार गोसोजों फेसबुक वाट्सएप इन्स्टाग्रामनि रायजो राजा नोंथांमोन सोरहाबाफोर बिनानाव दंब्ला मुगियाव मुजा हरदो नैबे रावजोंबो नायसनजायै दुखुथियाखौ अनसायदो हरथारदोलै हरथारदो दंब्ला गुमै बेवाइफोर बिनानाव बिबोनां जानायफोरनि मबाइल नाम्बारफोर देनां हाबानि उनाव थांना गोगोम जाहो हैथारगोनां आइजो ओंखारलायनाय साला दाउला बेरहाफोर जानोना लोंनोब्रा आंनाव जेबो आंखाल गैया खालि प्रब्लेम बेनोल' दाबो हिन्जाव मोननो रोङा बबेबा गामि खनाफोराव सिंगोल दंबाय बायो खोमा ओंखाम थफ्ला लाना नागिराब्ला जानाय नंला साला भारतनि फोथायजाथाव प्लेटफर्म बेटजेलियाव नोंथांमोनखौ बरायबाय जायनि थान्दैआ सानी लियन आरो नुसरत जाहाना गेलेनाय गेलेमुफोरनि थाखाय 1011 वेलकाम ब'नास मोननो थाखाय दानो साइन आप खालाम बेटजेलिखौ डाउनल'ड खालाम आरो फेसबुक रिभिउनि थाखाय 200 रां लोगोसे 150 रां मोनगोन गासै 350 रां फ्रि जिलि स्पिन मोननो थाखाय सानफ्रोमबो एपआव लगइन खालाम इउपिआई आरो बेंक ट्रेन्सफारनि खाबुजों रां दाजाबदेरनाया गोख्रै आरो रैखाथि गोनां मोनफ्रोमबो रां जमा दोननायाव एपआव उफ्रा 2% मोननो हागोन अब्ला जोंनि एफिलिएट प्रग्रामाव बाहागो लाबाय आरो 50% दानारि कमिसन आरजिनो हायो नेनो नाङा कमेन्ट सेक्सननि लिंकआव क्लिक खालाम आरो दिनैनो गावनि बेटजेलि दावबायनायखौ जागाय